Hello everyone, good morning. आज गामसा स्लाबाय दोङो दिनै मोनदो दिनै फिरसे जोंना मा होनो पार्सेल बाथौखौ पार्सेल हरगोन जों दिनै क'क्राझाराव ओंखायनो बास हमनो थांनो नागिरदों बड'लेण्ड बास ओमफ्राय नै वेदारा जेबो हमनो हाया मर्निं भिउ oh my god नै खोमसि फ्लास लाइट होबाथाय नै ओमफ्राय ओइ एम्फौफोरखौ नुयो आरो फ्रि एम्फौ नङालै ट्रेक्टरफोरासो दं एम्फौसो बेफोरो बे एम्फौ फिसा फिसा बिरलाबायनाया ओइलाय लाइटनि एम्फौ ना निहिर आच्छा निहिर गोलैदों ओरैबायदि ठंडा है लेकिन नाथाय किन्तु मर्निंआव बिदि सिखारनो हाबा बिराद मोजां मोनो गुड मर्निं लोगोफोर किन्तु इदि सिखारनो हाबाना मर्निंआव बिराद मोजां मोनो लोगोफोर एकदम फ्रेश मोनो आरोना माइन्डफोरखौ एकदम फ्रेश नायदो लोगोफोर नै लामाखौनो सिनायबावा मोननोसै दा एफाका लामाखौ जोङो लाबायना पार्सेलखौ मा होनो स्कुल गबाय नामा अ 12टा बाजिबायना हाय इसिबा उन्दैफोरा बिगुमैखौ हाय ना बिदासो स' लोगोफोर दा दहायथ' नुखाबाय जों मर्निं सिखारनानैहाय बाथौनि पार्सेल हरनो गोनां दंमोन क'क्राझाराव हरबाय बेनिफ्राय दायो जोङो थांगासिनो डिमाकुसि मानो FNF नि खैथामान पिस दख'ना सफैगोन आरो बेखौनो लानो थांनो ओंखारदों लोगोफोर ओमफ्राय जोंना दखाना जायाखै नालाय जों बेलेग ब्रेन्डनि सोनो हाथ'वाखै दायो ओंखायनो जोङो बे लफाय FNF आरो बिबार ब्रेन्डखौ आंनाव दा अनलाइनखौहाय मोनगोन आरो बाखि दखाना जायोबा जों गासिबो जिखौनो जोङो सोगोन आरो लोगोफोर स' बिदिब्ला फैबाय थादो जोंजों लोगोसे आरोबाव खेबसेबाव हेपि दमासि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो लोगोफोर ना मिथु आंथ' होखाबायनो आंनि दाखालिनि ब्लगाव आंबो होबाय मैया थेवब्लाबो बेलागुरा मोजांथार नै लोगोफोर वाव नै न'आ बेलागुरसो बियो समबाराव सावगोन इखो ना जा मोजां बानायदों हेलिकप्टार दं न'खा मोजांथार जा मार्केट मिथुजों आंजों सप्ता खनसेनि हाबगोन हाबा मन्नासे बाबरे दायो दावदै लानो दङ बेदर लानो दङ बानलुबो लाबाय मोननै दायो थांनोसै खैराबारि बाजार बेरगाव बाजारनिफ्राय माने बेलासि बाजारा जोब्बायमोन नालाय फ्रेश फुंनि मैगंफोरखौथ' बिराद मोजां मोनो खिन्थु जोङो बांद्राय मैगं गोथां नांबाय थाया जाबाय थाखायो नालाय ओंखायनो आलु आरि मटर लानो होननानै गोबाव लं लास्टिं जुन्थु बुस्थु बेफोरखौ बायनो होननानै फैदों नालाय ओमफ्राय जोङो नारजिखौबो मोनबाय साक्सेसफुल जाबाय जेनथेन मोनसे दंमोन आंनि थाखाय आरो आंखौ नेनानै दंबाय थायोमोन बे बेलासिसिम ना मिथु दायो मोनबाय दायो न'आव थांनोसै मिथु एन्ड मी सान्दुं मुदान जोबदों ओरैजाय ला नाय नालाय गासिबो बहालायना न जों राङापारानि राङापारानिसो नंगौ खनसे आदा लानानै नायनो थांनायमोन क्लाबनिया नाइस टु मिट इउ थांमोननि गामि फन लाना हाबथु नोंनि फनजों लाना दे लाबो ओमफ्राय दा मायावबो फैदों नोंसोरो एनार्जि फैयाखै जोंनाव मालाबा इयावनो न'आ जोंना फैगोन र' दे जाबाय नाय दे सिंगेल लाबो लोगोफोर दायो जोङो न' सफैबाय
ओमफ्राय जोंनि बे स्टेशनाव आगैमोन दङमोन उदालगुरि राङापारा इसोरनि क्लास लाफैदोंमोन काटिं बिनानावमोनखौ लोगो मोनबाय ओमफ्राय दसे फट'सुट लाबाय आरो बयजोंबो मोजां नांबाय बिदि लोगो मोनबा मोजां मोनो खारन बिसोरनाबो दिनै लास्ट डे मोननो आरो लास्ट डेआवनो लोगो मोनबाय आरो आगैमोनखौ स' बिराद मोजां मोनबाय आगैमोन लोगो मोननानै थेंक इउ स' माच माब्लाबा फै जोंनाव फैयोबाथाय स्टेशन लामाजोंनो ओरै फैबाय थाबानो एसे आवगाय 1 किल'मिटारसो थाबायनांगोन ना 1 किल'मिटारसो थाबायबानो जोंहा न' आरो जिंथिंजाय खबर होबानो जाबाय ओमफ्राय दिनै दमासि जाहरनो हागौमोन खिन्थु फिथाफोरा सावनाय गैया ओमफ्राय टाइमाबो नोंसिना सर्ट जागोन जोंनाव फैयोबा ओंखायनो नेक्स्ट टाइम दे वेलकाम लामाया जोंना बिथिंजाय ना फाखा नङा आरो ना माने थेवबो गाज्रिद्राय नङा अन्थाइ आरो बे स्टेशन माबा ट्रेन साइटिं सेरनि आरो फाइनाली स्वीट होम उठाओ अभी टायर्ड फुल टायर्ड बेचारा दखनाबो माबो सुजोबनांसिगोन आरो बिसते स' लोगोफोर दायो 4टा जालायलायनोसै ओंखाम जायाखै मर्निंनिफ्राय दायो ओंखाम जानो थाखाय एसे लाहार फाहार खालामसै लोगोफोर दायो दखना सफैबाय ओमफ्राय एकदम क्राइसिसनो आरोना दखनाया ओमफ्राय नैबे पिंक बे गल्डेनाव पिंकखौ बयबो नागिरदोंमोन बे गांसेल' फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नैबे गुफुरा फैदों नोंथांमोना नुदों खोमा मैनायावहाय गेमस्रे गानदोंमोन ना ओमफ्राय बेयो दा जास्ट दखना खिनियाल' फैदों आंनाव आरोना गुफुरा ओमफ्राय मा होनो सोरनोबा नांगौबा बुक खालामनो हाखागोन आरो खिन्थु गांनैल' गुफुराव गल्डेन ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोरनि ओमफ्राय फास्राया गैथ'आनो दा सानथामसोनि उनावसो फास्राखौ मोनगोन आरो ओमफ्राय दा फास्राखौ नेबाय थाबाबो दखनाया थाया नालाय क्राइसिस दखनाया ओंखायनो माने दखनाखौ हरग्रोबाय आब'आ ओमफ्राय फास्राखौ साननै सानथामनि उनाव हरगोन आरोना ओमफ्राय गैया दा ओमफ्राय नैबे गोजा गांसे फैदों आरोना गल्डेन आगर एकदम मोजांथारैबो गोजायाबो नै गोजायावहाय माबा एरनाय साइडआवहाय हाजो आगर ना मा होनो इदिखौ नै जि मोजां ओमफ्राय नैबे मोनसेया मा होनो फास्रा ओंखामा गाबबाय र' आंना ओमफ्राय नैबे अरेन्ज कालार मोनसे फैदों आरोना अरेन्जआव गल्डेन लोगोफोर अरेन्जआव गल्डेन ओमफ्राय फास्राया नैबे फास्राया ओमफ्राय नैबे गोथाङा बुकिंखा ओमफ्राय नैबे मोनसे बेबो बुकिंखा ओमफ्राय बे मोनसे पिसाबो बुकिं खिन्थु माने एडभान्स लायोबा मोनगोन आरो